खुलुमबाय बयखौबो लोगोफोर ओमफ्राय माबोरै दं नोंथांमोना आसा खालामो मोजाङैनो दं बयबो आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै आब' फैदों आरो न'आवहाय आलासि जानो मंगलदैनिफ्राय न'आव फैदों थेलामारायाव मैया फैदोंमोन ओमफ्राय जोङो दिनैहाय बेरायनोसै होननानै बेलासिनि बेरायनो थांनि होननानै जोङो साथामजों ओंखारबोबाय आरो फंबाय आं आब' ओमफ्राय जोङो दायो अबाव थांगोन नोंथांमोना नुलांबाय थागोन नायलांबाय थाबानो जाबाय आरोना बोथोराबो दिनै बांद्राय गरमबो नङा बांद्राय माबाबो थान्दाबो नङा आरो एसे मिडियामनि ओंखायनो जोङो दिनै ओंखारबोबाय आरो बेरायनो लागै बिराद बरिंबो मोनदों नालाय न'आव थाबाय थानानै ओमफ्राय नै जों बरगाव सेन्टार होनो आरोना बेवहाय जों सफैबाय नै ओमफ्राय इथिंजाय बाजार जायो आरोना सुक्रुबार बाजार गिदिर जायो नै बिथिं आरो बाजार जायो बोथोरा एसे मोजां जादों आरो ओमफ्राय जों दायो दखानावहाय माबा माबि जाग्रा लानोसै आरो ओमफ्राय लाखांनानै जोङो थांनोसै जों दा मा लांगोन जों दखानावहाय माबा मोनसे जाग्रा लानोसै आरो जिखुनु मा मोनो लानानै थांनोसै ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो आरो ना भिडिअखौ ओमफ्राय नै जों बेवहाय चिप्स माबा माबि लादों आरो थान्दा स्प्राइट माबा लादों आरो ओमफ्राय जों दायो लाखांनानै थांनोसै नै जों दायो ओंखारलांबाय ब्रह्मपुत्र जिङाव थांगोन आरो जोङो जोंनिनो खाथि जायो एसे देलायगाव होनो आरोना नेपालि गामि दङ ओमफ्राय बर'बो दङ आरो इथिंजाय ओमफ्राय जों दा इथिंनो थांगासिनो स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै जि मोजां नुदों बोथोरखौहाय अख्रांखौ जि साइस नुदों नालाय ओमफ्राय जोङो थांगासिनो लोगोफोर नायलांबाय थादो आरो बरिं मोननायखाय जों एसे बेरायनो फैबाय जों साथामल' बेरायनो फैबाय आरो नायलांबाय थादो लोगोफोर जोबजाबसिम ओमफ्राय लोगोफोर जोंहा न'निनो बेरायो आरो ना जमा जमानो ओमफ्राय मालायजों बिदि बांद्राय बेरायनाय जाया आरोना माने न'आवनो बुरजा दङ नालाय जोंहा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैबो ओंखायनो जोङो न'निनो बेरायो आरो नै लोगोफोर आरो मोनसे सेन्टारावहाय जोङो माबा मोनसे जाग्रा लानोसै आरो मा मोनो लानोसै बेयो ब्रह्मपुत्र एसे खाथि जायो आरोना मोनफैनोसै ओमफ्राय नैबेयाव जोङो लाबाय आलु सब माबा माबि लाबाय आरो ओमफ्राय जों लानानै दायो थांनोसै आरो स' नायलांबाय थादो लोगोफोर जोङो दायो थांनोसै जों दायो मायाव थांगोन ब्रह्मपुत्र जिङाव थांसै आरो एसे बेरायहैनोसै ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय आरो नै लोगोफोरजों मोनफैबायनो आरोना मोनफैबायनो जों नै बै नै नुहुरनाया दै गुफु नुदोंना मोनफैथारनोसै लोगोफोर नायदो मोनफैनोसै जोङो नै मोनफैबाय जोङो दायो ओमफ्राय थांनानै जोङो एसे पार्टि फिसा जाहैनोसै आरो लोगोफोर ओमफ्राय नै जोंनो मोनफैबाय दैयाबो एसे देरदों आरोना दा दैज्लां बोथोर नालाय दैया देरो नै लोगोफोर जि मोजां भिउआ बिदिनो पार्टि सार्टि जानो ओरैनो बेरायनो बिराद मोजां जायो आरोना जायगाया बार मोजां नाङो आरो ओमफ्राय जों दायो सफैनानै जोङो जानोसै आरो नायलांबाय थादो लोगोफोर आब' आं फंबाय जों साथामजों दिनै बेरायनो फैदों आरोना आलासि जानो फैदों नालाय आब'आ ओंखायनो दिनै जमा लोगो मोननानै जोङो पार्टि जानो फैदों लोगोफोर पार्टि नै लोगोफोर जोंनि पार्टिया पार्टि फिसाया लोगोफोर बेनो आरो नै ओमफ्राय नै जों साथामजोंनो जाबाय आरोना फिसा पार्टिनो बिब' फंबाय आं जों साथामजोंनो जाबाय आरो स्प्राइट माबा माबि लानानै बिदिनो बायदिसिना जाग्रा बुस्थु लाबोनानै जाबाय आरो जों दायो जाखांनानै बिदिनो माबा माबि रायलायदोंमोन आरोना जों साथामजोंनो मिनि डाइलग होलायनानै ओमफ्राय जों जाखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दसे फट' सट' लाबाय एसे भिडिअ खालामबाय साथामजोंनो आरो ओमफ्राय नै बिथिंजाय जि मोजांनो भिउफोरा जि मोजां
नोंथांमोनाबो बेरायनो फैजागोन बिराद मोजां थान्दानो एसे पिकनिक जानोबाबो बिराद मोजां आरोना जायगाया ओमफ्राय लोगोफोर जों दायो जाखांबाय लोंखांबाय दायो न'आव थांफिननोसै जोङो मोनाबाय नालाय ना बाय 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 थांसै जों लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेसिमनो जायफोरा जोंनि भिडिअखौ मोजां मोनदों प्लिज अननानै कमेन्टआव खोन्थाहरदो जायफोर गोदानै नायदों साबसक्राइब खालामनानै होदो स' थेंक इउ